तो गिबियावनो दिनैनि बे नुजाफैनो हानाय मिडियानि सिमांनि रोजा रोजा साबायखर जे बिथांमोना बाहाय फैनानै जोंनि बिबुंथिखौ जे लाफैदों जोंनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना गोसोखांनानै फैदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा दिनैनि बेसेबांबा गोबाव सिगां गायसनजानाय 1919 मायथाइयाव गायसनजानाय बे कलेजा खेले खेलेयै जोंनि ओनसोलाव थांनानै दङ आरो जोंनि कलेजा दिनै लासै लासैनो जौगाबोगासिनो दं। बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो मिथिगौ आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थोजासे जोंनि कलेजनि साबायखर बा मदद जगायबोगासिनो दं। बिथांमोननि मददजोंनो जोङो दिनै जौगाबोगासिनो दङ आरो इयुनावबो बिथांमोना मदद होगोन होननानै जोङो आसा खालामो जे जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा सिगाङाव गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डाराव जोङो एफिलिएटेडमोन, नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टेट इउनिभारसिटि जानाय लोगो लोगो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एफिलिएट जाफैदों। बेनि गेजेरजों दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव एफिलिएट जानानै दङ। दा जोंनि कलेजाव बोसोरफ्रोमबो गोबां छात्रफ्रा फैनानै डिग्री लानानै पास जाबोगासिनो दङ। जोंनि रिजाल्ट आरो बायदिफ्राबो मोजाङैनो दङ। जे इउनिभारसिटिनि जिबायदि टप आरो जोंनि ओनसोलनि जिबायदि साननाय बेनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट जाबोगासिनो दङ आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो हर सान नाजाबोगासिनो दङ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय, मोजां मोनसे बारहावा लाबोनो थाखाय बे ओनसोलाव। आरो दिनै थांनाय सेसननि जे 23-24 सेसना एडमिशना जोंना जागायनानै थांबाय। बेनि एडमिशना दिनैसिम सोलिगासिनो दङ। जाय सोलिनायनि गेजेरजों जों दिनैसिम एडमिशन लागासिनो दङ। बै छात्रफ्राखौ जोङो फ्रि एडमिशन होबोगासिनो दङ। जे बिथांमोना सोरबा छात्रफ्रा फरायनो हायै दङब्ला ओनसोलाव बै गरिब दुखिया छात्रफ्रा फैनानै दिनैबो एडमिशन लाफैनो हागोन जोंनि कलेजाव। जोङो बिथांमोननिसिम दिनैसिमबो एडमिशननि जे प्रसेस बेखौ खेवनानै दोननाय दङ। बिथांमोना जुदि थाबैनो लाफैनो हायोब्ला जों एडमिशनखौ फ्रि होगासिनो दङ। सोरबाफोर फरायनो हाथाराखैबाबो बिथांमोना लाफैनो थाखाय जों खावलायनाय जाबाय। जोंनि कलेजाव जोंनि अफिसाव अरायसम खुला थागोन आरो बावैसो समसिम बे फ्रि एडमिशना सोलिगोन आरो बेनि गेजेराव लाफैबा बिथांमोना फ्रि मोनगोन। बिथांमोना बेनो जानांगोन जे दुखिया श्रेणिनि छात्र छात्रीफोर आरो गोरिब नखरनि छात्र छात्रीफोर, बे ओनसोलनि छात्र छात्रीफोर जायफ्रा फरायनो हायाखै बिथांमोना जुदि फरायनो गोसोबा फरायफैनो हागोन। आरो दिनै निउ एडुकेशन पलिसि जाबाय 23-24आ बाहाय जे एडुकेशन सिस्टेमा जे जोंना बोसोरथाम आरो बोसोरब्रै अनार्स कर्स एन्ड जेनेरेल बा रेगुलार कर्स। दा बाहाय जे जायफ्रा अनार्स लायाजासे फरायगोन बिथांमोना बोसोरथाम फरायनो हागोन, जायफ्रा अनार्स लानानै फरायनो हागोन बिथांमोना बोसोरब्रै फरायनो हागोन निउ एडुकेशन पलिसियाव। दा बिथांमोना बाहाय फरायनाय लोगो लोगो जे बोसोरथाम फरायनांगोन बा बोसोरब्रै फरायनांगोन बे नङा। जे एडमिशना जे बोसोरसे फरायोब्लाबो बिथांमोना सार्टिफिकेटखौ मोननो हागोन, बोसोरनै फरायोब्ला डिप्ल'मा मोननो हागोन आरो बोसोरथाम फरायोब्ला बिथांमोना ग्रेजुवेट बा BA जागोन, BA डिग्रीखौ मोननो हागोन आरो बोसोरब्रै फरायोब्ला BA विथ अनार्स फरायनो हागोन। मास्टार डिग्री फरायनायाव बा PG कर्स लानायाव बिथांमोना गोरलै जागोन। दा गोदान निउ एडुकेशन पलिसिया बेनो जे साफ्रोमबो गथ'फ्रा जे लेप्स थाङा बा ड्रप आउट जाया, जायनि थाखाय बोसोरसे बोसोरनैनि गेजेरजों सार्टिफिकेट डिप्ल'माखौ होनो थाखाय निउ एडुकेशन पलिसिया दिनै जागायबाय। जोंनि कलेजावबो बियो सफैबाय। दा छात्र छात्रीफ्रा जुदि फरायनो गोसोबा फरायनो हागोन, बिथांमोननि फरायनाया लेप्स थांनाय नङा। दा बेजोंनो 2030नि गेजेराव जे निउ एडुकेशन पलिसिनि गेजेराव जे BA विथ BEd इन्टिग्रेटेड कर्सआबो जागोन, बेबो जानो थांगासिनो दङ। जायफोर छात्र छात्रीफ्रा जुदि फरायोब्ला बैफोर स्कपखौ मोनहैनो हागौ। दा जोंनि कलेजा बेखिनि सुबिदाखौ अरायसम छात्र छात्रीसिम होनो थाखाय अरायसम नाजागासिनो दङ आरो आं बेखौनो खावलायो जायफ्रा फरायनो हायाखै, एडमिशन हायाखै बिथांमोना फ्रि एडमिशन मोनगोन जोंनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा। बेखौ आङो एडमिशनखौ लाफैनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय जाबाय।
गुरुदेव कालिचरण ब्रह्म कलेजनि एज ए प्रिन्सिपाल बा गोरायुं जानानै आं बेखिनिखौ खावलायो। गोजोन्थों। नोंथांमोननि कलेजाव मा मा सोलोंथाइ खाबु दं? जोंनि कलेजाव खाबुआ बेनो जे BA विथ अनार्स, BA विथ जेनेरेल फरायनो हागोन आरो बेनि अनगायै जोङो मोजां फेसिलिटिसखौ होनो नाजागासिनो दङ। दा कमिउनिकेसनाबो जोंनि गेजेराव मोजां जाबोबाय, ट्रेननि फेसिलिटिस आरो रोड कमिउनिकेसनाबो मोजां जाबाय। अरायसम जोङो मोजां खाबुनि थाखाय सिन्था खालामबोगासिनो दङ। दा बेयो इयुनाव जाबोगोन आरो बेखौ दिनै आं बुंथ'नो हानाय नंला।